Ini now arus mendalam. Ini now Christine Mehta. Ini now dan bisa kita ikan. Ini now ini Mehta. New now Gorty Sareli. नोंथ' हिन्दी मेथाइनिबो दामदोंमोन नङा होमबा? बे हिन्दी मेथाइखौ मा मेथाइखौ दामदोंमोन एसे आवरायना होनायसै दे। दिल का दरिया तू बन गया इसके ख्यालात बन ही गया पग दिल की नजरों की सच कहला तेरी कसम। ओमफ्राय बर'खौ जे गोदान मेथाइ दामदोंमोन बे बर' गोदान मेथाइआ मामोन दे एसे खनना खोनासंहरदो। बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनां देग्लायबो फैगोन गानों थाखोहैनो नोंनि आखाइजों लुनाय माइब्रा बिदै लांदामोन खर'सेआ लानानै फै। गोजोन्थों।